खुलुमबाय लोगोफोर, बिहार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ, आसामनि क'क्राझारनि गोजोन माराथन रेलियाव रोजा रोजा ज' जायो। गोजोनखौ बांहोनाय मोनसे गिदिर माराथन रेलिया 22 फेब्रुआरिनि फुंबिलियाव आसामनि बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (बिटिआरनि) गाहाय मावख' क'क्राझाराव 3,000नि बांसिन बाहागो लागिरिफोरखौ बोनो हादों। बे हाबाफारिखौ नेशनेल केडेट कर्प्स (एनसिसि) डाइरेक्टरेट नर्थ इस्ट रिजनआ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC) खुंथाय आरो जेएनसिसि इभेन्ट मेनेजमेन्टनि हेफाजाबजों खुंफुंदों। एनसिसि नर्थ इस्टनि एडिशनेल डाइरेक्टरेट जेनेरेल अनुराग बिज आरो बिआरपिएलनि एक्जिकिउटिभ डाइरेक्टर एन.के. बरुवा बिथाङा फिदिंखौ बेखेवनानै क'क्राझार साइ स्टेडियामाव जागायो। एडिजि बिज बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो दि बाहागो लागिरिफोरा गासै मोन 7 सा-सानजा हादोरसाफोर आरो बेनि बायजोनिफ्राय फैदों, जाय हादोरारि खौसेथिखौ दिन्थियो। बे रेलियाव गासै 42 किल'मिटार माराथन, 21 किल'मिटार आरो 10 किल'मिटार खारनायजों लोगोसे 5 किल'मिटार फन रान, जायनि थांखिया लाइमोनफोरनि गेजेराव फिटनेस आरो गोरोबलायनायखौ बांहोनाय। नैथि खौराङाव दङ, कंग्रेस आफादगिरि भुपेन बराया बिजेपि दोलोआव हाबबाय, आरोबाव गोबां फैनायनि आसा दं। बारग' आसाम प्रदेश कंग्रेस कमिटि (एपिसिसिनि) आफादगिरि भुपेन बराया रबिबार 22 फेब्रुआरि खालि बिजेपि दोलोआव हाबदों। 6 साननि उनाव बिथांमोनहा गोजाम मेजर पार्टीजों गावनि 32 बोसोर गोजाम सोमोन्दोखौ सिफायदों। गोजौ आसाम कंग्रेस आफादगिरि, जाय 16 फेब्रुआरि खालि कंग्रेसनि आफादगिरि मल्लिकार्जुन खड़गे आरो दोलोनि दैदेनगिरि राहुल गान्धीनो गावनि बिबान एंगारनायखौ हरदोंमोन, मैया गुवाहाटीआव थानाय दोलोनि गाहाय मावख'आव आसाम बिजेपिनि आफादगिरि आरो लकसभानि संसद दिलीप शइकिया, मिरु मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा, बिजेपिनि गाहाय नेहाथारि, आसामनि बिबानाव थानाय बैजयन्त पान्डा आरो दोलोनि गुबुन गुबुन गागि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव बिजेपि दोलोआव हाबहैदों। 9 फेब्रुआरि खालि गौरब गगैनि पाकिस्तान सोमोन्दोखौ लानानै दोलोनि गुदि सोद्रोमानिफ्राय बिबान एंगारनाय एपिसिसिनि बारग' गागि बुंथिगिरि आरो लाइमोन दैदेनगिरि सन्जु बरुवाजों लोगोसे एपिसिसिनि बारग' दैदेनगिरि रेजेश बजाजआबो मैया बिजेपि दोलोआव हाबहैयो। भुपेन बरा बिथाङा बुङो दि फैबाय थानाय सानफोराव गोबां गुबुन कंग्रेस दैदेनगिरिफोरा स्वाभिमानजों बिजेपि दोलोआव हाबगोन। थामथि खौराङाव दङ, सनितपुर जिल्लानि सा 114 फरायसाफोरा आर'हान बिथांखिनि सिङाव टेब्लेट पिसि मोननो हादों। सोलोंथायारि रोंग'थिखौ बांहोनो थाखाय मोनसे गेदेर थांखि लानानै सनितपुर जिल्लानि मोनबा बिधान सभा बियाबनि गं 114 गेजेर फरायसालिनि 114 थाखो 10 नि फरायसा फरायसुलिफोरा आसाम सोरखारनि आर'हान बिथांखिनि सिङाव टेब्लेट पिसि मोननो हादों। तेजपुर कन्भेन्सन सेन्टाराव खुंजानाय मोनसे जर'खा हाबाफारियाव जिल्ला कमिशनार आनन्द कुमार दासआ बे टेब्लेटफोरखौ मावख'आरि महरै रानना होयो। बे हाबाफारिखौ सनितपुर जिल्ला फरायसालि सोलोंथाइ बिफाना समग्र शिक्षा सनितपुरनि हेफाजाबजों खुंफुंदों। बे हाबाफारिखौ तेजपुर जिल्ला गेजेर फोरोंगिरि आरो साख्रिआवलाफोरनि आफादनि लाइसि नेहाथारि पंकज बरुवाया सामलायदों। नुजाथिनाय मानगोनां सुबुंफोरनि गेजेराव उप्रा जिल्ला कमिशनार सोलोंथाइ जेम्स आयन्ट, फरायसालिनि लेङाइ नायदिंगिरि नीलोत्पल शर्मा, जिल्ला मावथांखि मावख'गिरि कृष्णकान्त डेका आरो सनितपुर जिल्ला सोलोंथायारि गौथुमनि नेहाथारि बिजय कान्दुलना बिथांमोनहाबो नुजाथिदों। हाबाफारियाव आर'हान बिथांखिनि थांखि आरो मोनफुंनायफोरखौ नोजोर होनानै मोनसे अडिअ' भिजुएल प्रेजेन्टेसन दिन्थिनाय जायो। ब्रैथि खौराङाव दङ, पाकिस्ताननि गाग्लोबनायजों आफगानिस्तानाव सा 17 सुबुंनि जिउ खहा। पाकिस्ताननि रौनियाया रबिबारनि फुंबिलियाव आफगानिस्तानाव एयार स्ट्राइक खालामदों, जेराव इस्लामाबादनि शिया मस्जिदाव गिख्रंथाव सुइसाइड बमा बेरनायजों लोगोसे बावैसो गाग्लोबनायनि थाखाय बिबानगोनां हाथियार गोनां हानजाफोरनि केम्प आरो थाखोमानाय जायगाफोरखौ नोजोर होनानै गाग्लोबदों। नांगरहार आरो पट्टिका सीमा ओनसोलाव थानाय मोनसे धोरोमारि फरायसालि आरो थाग्रा न'फोरावबो गाग्लोबदों, जायनि जाहोनाव आइजोफोर आरो गथ'साफोरजों लोगोसे गोबां सुबुंनि जिउ खहा जादों आरो जखम जादों।
नांगरहारनि बिशुट जिल्लायाव गाग्लोबनाय जाथाय थिलिनिफ्राय खौरां मोननाय बादिब्ला खमैबो सा 17 सुबुंनि जिउ खहा जादों आरो सा 6 सुबुंफोरा मोनसे थांखिजानाय न'नि थुख्रा सिङाव गोमाना दं। आफगानिस्ताननि बिबानगिरिफोरनि बादिब्ला बे ओनसोलाव मोनसे धोरोमारि मिरुखौबो गाग्लोबनाय जादों आरो बेवहायबो मिथिनो मोनै अनजिमानि सुबुंफोरा जिउ खहा जादों होनना बिथाङा बुङो। पट्टिकानिफ्राय बेसेबां सुबुं अनजिमा दं बेखौ दासिम मिथिनाय जायाखै। बाथि खौराङाव दङ एससिनि बिथोननि उनाव गलाघाटनि मेरापानियाव गं 59 नखरफोरखौ होखारनायनि गोदान नटिस होनाय जादों। रबिबारखालि सिआरपिएफ आरो जायगानि पुलिसजों लोगोसे रैखाथि हान्जानि सोद्रोमाफोरनि नुजाथिनायाव सा 59 नखरफोरनो बे नटिसखौ होनाय जादों। बिफाना बेनि सिगां 8 आगस्ट 2025आव 2 नं नेगिरि बिलआव गं 205 नखरनो होखारनायनि नटिस होदोंमोन। उनाव नेगिरिबिलनि सा 59 नखर आरो उरियाम घाटनि गं 11 नखरफोरा बे बेदखलिखौ होबथानो थाखाय गौहाटी गोजौ बिजिरसालिसिम थाङो। जोबनायाव बे मामलाखौ जौसिन बिजिरसालिसिम लांनाय जायो। जौसिन बिजिरसालिनि बिथोन बादियै गलाघाट हाग्रा खोन्दोआ 21 फेब्रुआरि खालि गोदान नटिस फोसावनानै थागिरिफोरखौ गाव गावनि दाबिफोरनि फोरमायथि बिलाइ होनो आरो दखल खालामजानाय हाखौ 7 साननि गेजेराव लांदां खालामनो खावलायो। बे फोसाव बिलाइफोराव गलाघाट हाग्रा बिफाननि खोन्दोआरि हाग्रा मावख'गिरिया सागान होदों। गोबां सुबुंफोरा नटिसफोरखौ आजावाखैमोन, बेनिखायनो नटिसखौ बिसोरनि न'आव सिथाबना दोनदों। बिसोरनो सप्तासेनि सम होनाय जादों। जुदि बिथांमोनहा मानिनो हायाब्ला आयेन बादियै होखारनाय जागोन होनना बिबानगिरिफोरा बुंथिदों। 6थि खौराङाव दङ आसामनि कक्राझाराव गामिनि सुबुंफोरा सन्देह गोनां मोसौ खावग्राखौ हमनानै बुदों। 21 फेब्रुआरिनि मोनायाव आसामनि कक्राझार जिल्लानि नायकगावनि खाथियाव केटेंगाझाराव मोसौ खावनो नाजानाय समाव सासे सन्देह गोनां मोसौ सिखावखौ गामिनि सुबुंफोरा हमनानै बुयो। दायनिगिरिखौ धुबरी जिल्लानि चापर पुलिस थानानि सिङाव थानाय सन्तोषपुर गामिनि थागिरि मयनाल हकनि फिसाज्ला काजिमुद्दिन शेख होनना सिनायथि मोननाय जादों। जायगानि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला साथाम सुबुंनि मोनसे हानजाया गंसे फिसा गारियाव मोसौफोरखौ खावनो नागिरनानै जयनन्द उराननि न'आव फैदोंमोन। सासे सुबुङा गारियाव थादोंमोन आरो गुबुन सासेया लामायाव नोजोर लाखिदोंमोन। थामथि सुबुङा मोसौनि गलियाव थांनानै मोसौखौ खानानै लांनो नाजादों। बै समाव गामिनि सेंग्राफोरनि मोनसे हानजाया सिखावफोरखौ होसोनो ओंखारबोनानै सन्देह गोनां खामानि मावनायखौ नुनानै आखाय होयो। बिसोरखौ नुनानै दायनिगिरिफोरनि गेजेराव सासेया गारियाव खारलाङो, गुबुन सासेया खोमसिनि खाबु लानानै खारलाङो आरो थामथिया गामिनि सुबुंफोरजों हमजायो। गामिनि सुबुंफोरा दायनिगिरिखौ हमनानै पुलिस सफैनायनि सिगां बुयो। उनाव बिथांखौ फाहामथाय होनो थाखाय कक्राझार मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लांनाय जायो। 7थि खौराङाव दङ बदरपुर रेलवे स्टेशनाव 80 लाख रांनि सनानि बिस्कुट जब्द, सेंग्राखौ खादों। सोरखारि रेलवे पुलिस जिआरपिआ आसामनि श्रीभूमि जिल्लानि बदरपुर रेलवे स्टेशनाव सरासनस्रा नायबिजिरनायाव 80 लाख रांनि बेसेननि सनानि बिस्कुट जब्द खालामो आरो सासे लाइमोनखौ खायो। बदरपुर स्टेशनाव ट्रेन नं 15626 देवघर एक्सप्रेसआव चेकिं अपारेशन खालामनाय समाव बे बेसादखौ बोखांनो हायो। सन्देह खालामनानै रेलवे पुलिस अफिसारफोरा नायबिजिरो आरो अभिजित देबनाथनि कब्जानिफ्राय गासै 584.04 ग्राम लिरथायनि गंबा सनानि बिस्कुट बोखांनो हायो। दायनिगिरिखौ सोनाब त्रिपुरानि हरि चौधुरी पारानि थागिरि होनना सिनायथिनाय जादों। गिबि नायबिजिरनायाव फोरमायनाय बादिब्ला देबनाथआ सनानि बारफोरखौ त्रिपुरानिफ्राय गुवाहाटीसिम लांगासिनो दंमोन। पुलिस बिबानगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला जब्द खालामनाय सनानि बेसेना दानि बाजाराव 80 लाख रांसो जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। दायनिगिरिनि हेंथायै सोमोन्दो गोनां आयेनारि राहानि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो सनानि फुंखाखौ मिथिनो थाखाय आरो बे जब्द खालामनाय जाथाया मोनसे गिदिर सिखाव फालांगि नेटवर्कजों सोमोन्दो दं ना गैया बेखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।